हेलौ लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि हरनाय थाबाय सानाबो सान राजायाबो नै गोजौआव सहैबायानो लोगोफोर गुवाहाटियाव सान्दुं सायबाय दं दा फुंनि समाव थ' लोगोफोर फुंनि समाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों माने दासान्दि नोंथांमोनाथ' नोंथांमोननि अननायावनो आंहाबो साबस्क्राइबारा लासै लासै बारायगासिनो दं रिभिउआबो एसे फेसबुकआवबो मोनसे मोजां रिभिउ होगासिनो दं थ' लोगोफोर फेसबुकआव दा आंनाबो मनिटाइज जायाखै मनिटाइज जायैनि कारना जाबाय जि फेसबुकआ गोदान 2000 माने जानुवारिनिफ्राय आरो सोलायदो आरो मोनसे नियम गोदान सोलायदो बे जाबाय कन्टेन्ट मनिटाइजेसन होननाय बे कन्टेन्ट मनिटाइजेसनाव नोंथांमोना माने जेरै बनास एड्स अन रिल बेफोरो गासिबो फैजोबो आरो सिगां बेलेग बेलेग सेटआप होयोमोन दा माने एक्सट्रा माने कन्टेन्ट मनिटाइजेसननि आन्दाराव फैजोबो आरो बेखायनोथ' माने टुल्सखौ मोनाखै आरो जेराव ओंखायनोथ' आर्निंनि अपसनखौ मोनाखै आरो बहुतखिनि जा फंबाय बिनानावमोनाबो दा जाय गोदान डिजिटेल बेखौ क्रिएटर जादों बा बियो प्रफेशनेल मुडआव निजिनि प्रफाइलखौ सोलायदों पेजखौ सोलायदों बिसोरो आर्निंनि थाखाय आरो थ' भिडिअ होनानै बिसोरबो नेक्स्टखौ माबोरै आर्निंखौ खालामनो हागोन बिसोरबो बुजि मोनाखै थ' बे माबाया प्रब्लेमा बेनो आरो माने फेसबुकआ माब्ला नों बेखौ बे बोसोरनि गेजेरावनो नोंथांनो टुलखौ होजोबगोन होनना बुंदों आरो खिन्थु बोसोर बारग्लांगौ मानि नोंथांनो माने टुल्स मोनाबा नोंनि भिडिअ होनाय माबा होनाय रिल्स होनाय ओरैनो थांजोबगोन लोगोफोर थ' बेखायनो माने बेखौ एडभान्सलि माने थाबनो खालामनो थाखाय खायसे इउटुबारफोरा ट्रिक होदों आरो बे ट्रिकखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों थ' बेवहाय माने फेसबुकआ मोनसे फेसबुक मनिटाइजेसन बिटा फर्म होनाय ओंखारदों आरो बेखौ बिटा फर्मखौ माबोरै फिलआप खालामो आं बेखौ भिडिअनि गेजेरजों फोरमायहरगोन लोगोसे आरो खायसे माने रिपर्टखौ माबोरै साबमिट खालामनांगौ जेराव माने नोंनि प्रफाइलखौ रिभिउ खालामनो थाखाय फेसबुकआ माबोरै नोंनि प्रफाइल नोंनि पेजखौ थाबनो रिभिउ खालामनानै नोंनो मनिटाइजेसन टुलखौ थाबनो माबोरै हरगोन बेनि थाखाय मोनसे भिडिअ बानायदों लोगोफोर थ' नों फंबाय बिनानावमोनखौनो हेल्प जाथों होननानै आं बानायदों जाहाथे आंनाबो जायाखै आंनिजों लोगोसे नोंसोरनाबो समान समान लोगोसे जाफायो बेखौ आं आसा थिनानै बानायदों आरो लोगोफोर मानो होनबा आंबो जेरै आं असान्ति मोनदों माने 1 लाख भिउ जानानै आंबो दिनै जेरै माने 0% आरो आर्निंआ नोंथांमोना भिडिअखौ नायबा मिथिगोन थ' बिदिनो नोंथांमोनाबो नोंथांमोननि थावथ' बांसिन जागोन मानो होनोब्ला एसेबां खस्थ'नो आंनिख्रुइ नोंथांमोना खालामो थ' नोंथांमोननि भिउआसो बांसिनबावसो आरो दासिमबो नोंस्रा आर्निंनि अपसनखौ मोनाखैब्ला बेसेबां दुखुनि बाथ्रा थ' बेखायनो आरो आर्निंनि अपसननि थाखाय नोंथांमोना बे फेसबुक मनिटाइजेसन बिटा फर्मखौ माबोरै फिलआप खालामो लोगोसे आरो रिपर्टखौ माबोरै साबमिट खालामो बिनि आं भिडिअखौ बानायदों थ' लोगोफोर नोंथांमोना नायलां आरो जोबजासिम अब्लासो नोंथांमोना माबोरै मा खालामनांगौ आरो थाबनो मनिटाइजेसन टुलखौ मोननानै आर्निंनि अपसनखौ मोननो हागोन बेखौ आं आसा थिनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों थ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थ' लोगोफोर फार्स्ट अफ अल नोंथांमोना निजिनि फेसबुक पेजखौ खुलिना लादो फेसबुक प्रफाइलखौ थ' आंना बेखौ खुलिबाय थ' जायफोरा माने गोदान जाय प्रफेसनेल निजिनि फेसबुकआव इनकाम खालामनो नागिरदों बिसोरनि आरो लोगोफोर बिसोरखौ आंनो गाइडलाइन होनो एसे बिसोरखौ हेल्प जागोन खोमा साननानै आङो एसे बेखौ भिडिअखौ बानायदों थ' लोगोफोर माने दा बांसिनानोथ' इनकामा खायसेफोरा सिगाङाव जायना मनिटाइज जाखांबाय बिसोरनाथ' थिग दं बिसोरथ' जोंनिसो बांसिन नलेज गोनां थ' आरो जाय माने गोदान नायगिरिफोर दा गोदान डिजिटेल क्रिएटर बानायदों दा माने प्रफेसनेल मुडआव माने आर्निंनि थाखाय प्रफेसनेल मुड बानायदों निजिनि पेजखौ प्रफाइल पेजखौ फेसबुकखौ थ' बिसोरनि थाखाय आरो जायना माने मनिटाइज टुलखौ मोनाखै आरो दा फेसबुकआ मोनसे गोदान नियम बानायदों बे गोदान नियमानो जाबाय कन्टेन्ट मनिटाइजेसन बे कन्टेन्ट मनिटाइजेसननि सोमोन्दै रावबो मिथिया मानो होनबा बेयाव गासैबो सिगांनि जेरै जोङो फट' होयो भिडिअ होयो एड्स माने बेफोर गासैबो बनासनि एड्स अन रिल बेफोर गासैबो मोनसे माबायावनो लाबोजोब्बाय आरो बिसोर लोगोफोर कन्टेन्ट मनिटाइजेसननि नामाव थ' फार्स्ट अफ अल जोङो सिगाङावनो प्रफाइलखौ नोङो जोङो डिजिटेल जायफोरा माने बानायाखै बिसोरनि थाखाय एसे दिन्थिहरनि आङो निजिनि फेसबुकआव इनकाम खालामनो थाखाय बे फेसबुकआव बिदि डासबर्ड दंना लोगोफोर बे डासबर्डखौ लाबोनो थाखाय नोंथांमोना फार्स्टआव फेसबुकखौ निजिनि प्रफाइलखौ प्रफेसनेल मुडआव लाबोग्रोनांगोन थ' प्रफेसनेल मुडआव लाबोनो थाखाय नोंथांमोना बेयाव 3 डटआव क्लिक खालाम 3 डटआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेखौ टार्न अन खालामबानो जाबाय लोगोफोर आंना बेयाव नै अलरेडि बेयाव टार्न माबा दंखायो नालाय अन दंखायो नालाय बेयाव टार्न अफ फैदों आरो थ' लोगोफोर बेखौ टार्न अन खालामना ला ओमफ्राय आरो खायसे नियमफोरखौ खालामना ला अब्लानो नोंथांमोना बेखौ टार्न अन खालामबानो नोंथांमोना बेहाय माने आरो निजिनि पार्सनेल डिटेल बे पार्सनेल डिटेल आरो बे पार्सनेल डिटेलखौ नोंथांमोना फिलआप खालामना ला एबाउट जेव लिरनाय दंना लोगोफोर बेखौ नोंथांमोना कमप्लिट खालामना ला बाय'डाटाखौ पार्सनेलखौ अब्लानो नोंथांमोना माब्लाबा हथातनो माने
फेसबुकआ मनिटाइजेसन टुलखौ मोननायनि आसाबो दं आरो थ' लोगोफोर फार्स्ट अफ अल आंनि डासबर्डखौ नोंथांमोननो दिन्थिहरनि डासबर्डखौ दिन्थिनायाव नोंथांमोना नुगोन जानो हागौ नायाखै माने आंना बे सप्तासेनि गेजेरावनो मानो होनबा आंबो गोबाव जायाखै प्रफेसनेल मुडआव लाबोनाया इनसाइडआव नायहर लोगोफोर बेसेबां भिउ नायाखै माने बे सप्तासेनि गेजेरावनो बेखिनिया जादोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय आंना दा बेहाय मनिटाइजेसन टुल गैया नालाय आर्निंआनो गैया थ' लोगोफोर आंनाव मा मोन्दों नै स्टारल'सो नै स्टार थ' स्टाराव आङो सोरबा बेथ' स्टारा निजिनि बेंक एकाउन्टसो हमना ला बेहाय सोरबा फैसा हरबासो हाबफैयो रखम आरो थ' बे मोनसे आर्निंनि अपसन नङा थ' लोगोफोर बेखायनो नोंथांमोना जाय मनिटाइजेसन टुल मोनाखै बिसोरनि थाखाय आरो लोगोफोर जानो हागौ मानो होनब्ला बेयो फेसबुकआ जाबाय दा अट' इनभाइट मुडआव लोगोफोर बे अट' इनभाइट मुडआव दोनदों आरो जेराव माने मनिटाइजेसन टुलखौ सोरबा 500 थानाय फल'वाराबो मोननो हागौ सोरबा 1 लाख मिलियन फल'वार थानाय माबायाबो मोनाबो जानो हागौ थ' बिदि जाना दं आरो थ' नायाखै माने नोंथांमोना बेयावहाय आंनि बे मोनसेल' आं टुलखौ एक्टिभ खालामना लानाय जादों आरो बेयो माने एक्टिभ जादों आंना बेयो बेखौ टुल बुङा दहायनो बुंहरखादों स्टार बे स्टारा बे बेंक एकाउन्टसो होनना बुंबाबो जायो बाखि फैसा इनकामनि माबा माखाया बिसो लोगो एड्स अन रिल बोनास इन एड स्ट्रिम आरो साबसक्रिपसन बेफोर माखाखौ माने फेसबुकआ दा कन्टेन्ट मनिटाइजेसननि आन्दाराव लाबोजोबदों आरो लोगोफोर कन्टेन्ट मनिटाइजेसन थ' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाथार बेखौ स्क्रिनशट खालामना ला आरो मा उपाय नोंथांमोना नेक्स्ट अपसनखौ मा खालामनो हागोन बेखौ खोन्थाग्रोनि आङो बेखौ स्क्रिनशट खालामना ला आंबो लाबाय स्क्रिनशट खालामनानै थ' लाग्रो बेखौ थ' नेक्स्ट अपसनाव लोगोफोर आंनि डासबर्डखौबो नोंथांमोना नुखाबाय नालाय जेराव माने इनकामनि सर्सआबो आंबो मोनाखै दाबो टुल्सखौ मोनाखै आं नोंथांमोना आंनि टुल्सखौ माबोरै चेक खालामो आरो नोंसोरबो गावबा गावनि टुल्स मोनाखै बेखौ माबोरै चेक खालामनो नोंथांमोननो खोन्थिहरनि मानो होनबा आर्निं टुल्सनि कन्टेन्ट मनिटाइजेसननि टुला फैबासो अब्लासो नोंसोरबो फेसबुकआव आर्निं खालामनो हागोन आरो थ' लोगोफोर फार्स्ट अफ अल नोंथांमोना बेखौ डासबर्डआव थांनाय लोगो लोगोनो सोरनाबाथ' सिङावनो फैखायो लोगोफोर बेहाय बै क्लिक खालामलांबाय था बेनो टुल्स होनानै लोगोफोर मनिटाइजेसनखौ क्लिक खालामबानो जाबाय क्लिक खालामनानै बेहा नुगोन आरो मनिटाइजेसन स्टेटास योर प्रफाइल इज आर्निं मानि थ' लोगोफोर आंना एख' गैया नालाय नै बे लोगोफोर बिदि जाना दं आरो थ' नोंथांमोनाबो बेखौ स्क्रिनशट खालामना लाबाय नालाय बेखौ लादो थ' लोगोफोर नैथियाव जाबाय बेखौ माने खायसे इउटिउबारफोरा बुंदों आरो बेखौ माने रिपर्ट होयोब्ला बेखौ माने निजिनि लिंक फेसबुकनि लिंकफोरखौ होयोबा माने थाबनो जानायनि आसा दं होनना बुंदों आरो थ' आं बेखौनो फल' खालामनानै आंबो बानायबाय थ' लोगोफोर आंबो बे भिडिअखौ नोंथांमोनखौ हेल्प जागोन होननानै बानायहरदों जाहाथे आंजों लोगोसे नोंथांमोनाबो ग्रोबनो समानै मोनफायो मानो होनब्ला आंबो मोनाखै नोंथांमोनाबो मोननो हागौ बिदिनो आंबो बे भिडिअखौ बानायहरबाय नोंसोरनि सापर्टनि थाखाय नोंसोरनि हेल्पनि थाखाय लोगोफोर थ' बेखौ स्क्रिनशटखौथ' नोंथांमोना खालामना लाखाया आरो मोनसे अपसन दंबावो लोगोफोर बेखौ आं नोंथांमोननो खुलियावनो दा फेसबुक पेजाव थांफिनबाय प्रफाइलाव थांफिनबाय लोगोफोर थ' फेसबुकआव नै बेखौ आं फट' थानायखौ क्लिक खालामना ला लोगोफोर बिसोरनि प्रफाइलखौ खुलिना ला प्रफाइल खुलिखांनानै बेयाव 3 डट्सआव थां लोगोफोर 3 डट्सआव थांखांनानै नोंथांमोना सिङाव थांनानै निजिनि फेसबुक प्रफाइलखौ लिंकखौ बेखौ कपि खालामना लाहैदो बेखौ लोगोफोर कपि खालामना ला आं बेखौ कपि खालामना लाबाय आरो बेक थांफिनदो लोगोफोर बेक थांनानै नोंथांमोना आरोबाव बेखौ प्रफाइलनिफ्राय निजिनि फेसबुक प्रफाइलनिफ्राय आरो आउट जाफिन लोगोफोर बेखौ बेयावनो बे मेइन माबायाव थांबाय फेसबुकआव थांबानो जाबाय थ' लोगोफोर बिनियाव बेखौ फट'आव थांनांला नै खनाथिंनो 3 डट्स दंना लोगोफोर फारसेनिफ्राय दिन्थिहरनि बेखौ अपेन खालामफिनबाय फेसबुकखौ अपेन खालामफिनबाय नै साथाराव 3 डट्स दंना बेयाव थां लोगोफोर 3 डट्स थानाय लोगो लोगोनो बेयाव नोंथांमोना बहुतखिनि बेयाव नुगोन आरो नै प्रफेसनेल डासबर्ड क्रिएटर सापर्ट बेफोर माखा नोंथांमोना नुगोन आरो थ' नोंथांमोना थांनांगौ बेयाव हेल्प एन्ड सापर्टआव थांनाय लोगो लोगोनो बिदि इन्टारफेस गेवगोन आरो लोगोफोर बेयाव थांनानै मोनसे रिपर्ट ए प्रब्लेमखौ नोंथांमोना अके खालामना ला बे अके खालामनानै बेयाव सिङाव मोनसे कन्टिनिउ ए रिपर्ट प्रब्लेम बेयाव थां लोगोफोर कन्टिनिउ रिपर्ट प्रब्लेमाव थांबाय थांनानै पेजखौ गेवनो हो लोगोफोर नोंथांमोना बेनिफ्राय मा खालामनांगौ बेखौ दिन्थिहरगोन थ' बेयाव आं बे मबाइलाव नै लोगोफोर गेवबाय बेनिफ्राय नोंथांमोना इनक्लुड खालामनानै दा जायना पेज आरो जायना प्रफाइल आंना प्रफाइल नालाय लोगोफोर प्रफाइल खालामबाय आरो जायना पेज बेखौ पेज खालामबानो जाबाय थ' आं प्रफाइलखौ क्लिक खालामना लाबाय लोगोफोर आरो दहायनो नोंथांमोनखौ नुदोंमोन दि आं मोनसे लिंकखौ कपि खालामना लाखादोंमोन बेखौ पेस्ट खालामना होबानो जाबाय निजिनि फेसबुकनि
माबाखौ लिंकखौ आरो बेखौ आं कपि खालामना लाखादोंमोन ना लोगोफोर आरो जाय लायाखै बेखौ सेम बिदिनो रिपिट थांफिन लोगोफोर बे लिंकखौ कपि खालामहैफिन थ' लिंकखौ कपि खालामनानै बेयाव आरो एसे माबा लिरबावनांगौ बेखौ खोन्थाहरबावनि आं लोगोफोर बेखौ एसे टेप खालामनानै सिङाव दोनना ला ओरै सिंखै लाबोना फैयो लोगोफोर बिनि उनाव बेहाय मोनसे आपल'ड खालामनांगौ बे आपल'ड खालामनाया नोंथांमोना स्क्रिनशट खालामनो खोन्थादोंमोन ना दहाय आङो बै स्क्रिनशट खालामनायखौ नोंथांमोना एटेचमेन्ट खालाम बेयाव एटेचमेन्ट खालाम आरो बेयाव मोनसे एसे लिरबावनांगौ दे लोगोफोर बेखौ बै एरर मार्कखौ होथ'नाङा दानो थ' लोगोफोर बेखौ लिरनो थाखाय आङो अलरेडि मोनसे नोंथांमोननोबो बेयाव भिडिअ एसे माबा बानायना दोनखादों बेयाव नट्स एसे बानायना दोनदों मा लिरनांगौ बेखौ माने डियार फेसबुक टीम आई रेगुलारली अपलोडेड रियेल content on my Facebook and follow all the policies and guidelines of Facebook, but still I have not got the option of kind of content monetization tool till now. I had also applied for its early access, so I request the Facebook team to check my Facebook and give me the content monetization tool as soon as possible. तो लोगोफोर बेखौ नोंथांमोनाबो स्क्रिनशट खालामना ला आरो बेखौ नोंथांमोना माने बेखौ बेयाव एड खालामना हो आरो लोगोफोर थ' बेखौबो आं कपि खालामनोसै लोगोफोर बेखौ कपि खालामना लाग्रोनोसै फारसेनिफ्राय कपि खालामबाय थ' लोगोफोर जाया माने बेखौ लिरबाबो जागोन डाइरेक्टलि बेखौ मोनसे बहियाव नट डाउन खालामना लानानै बा स्क्रिनशट खालामना लानानै बा आंथ' बेयावनो अलरेडि माने नट्सआव दोनखादोंमोन नालाय बेखौ आङो कपिल' खालामबाय थ' नोंथांमोना जेरै सुबिदा बे हिसाबै बै अपसन जे जों खुलिना दोनखादों लोगोफोर बेहाय सेन्ड रिपर्टआव बेखौ आं कपि खालामखादों नालाय पेस्ट खालामना होबाय लोगोफोर थ' पेस्ट खालामना होनानै पेस्ट खालामबाय लोगोफोर नै बिनि उनाव लास्टआव थेंक इउ दंना बेखौ एसे टेप खालामनानै रेगार्ड लिरबानो जाबाय REGARD रेगार्ड थ' लोगोफोर सिङाव जोंना मा दंखायो नै नोंथांमोननो सिंथाराव जों लिंक होखादोंमोन ना बे लिंकखौ एसे सायाव लाबानो जाबाय मानो होनोब्ला फेसबुक नों निजेसो रिकुवेस्ट खालामनाय जादों ना थ' बेखायनोथ' नोंनि बे फेसबुक लिंकखौ बेयाव होबानो जाबाय थ' बेखौ होनानै नोंथांमोना सेन्ड खालामदो आरो लोगोफोर आं खालामला मानो होनोबा आं दासो रिसेन्टलि माने बेखौ रिपर्टखौ हरदों आरो बार हरनायाबो मोजां नङा मानो होनबा फेसबुकआबो बिसोरबो माने रिभिउ खालामबाय थागोन ना रिभिउ खालामनानैसो नोंखौ एक्टिभ खालामगोन थ' लोगोफोर नोंथांमोना बे एर'सिन खनाखै एर'सिन थानायजों बेखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै रिपर्टआ सेन्ड जागोन आरो अब्ला माने जानो हागौ आंजों लोगोसे नोंथांमोनाबो समान समाननो मोनफागोन जायफोरा माने कन्टेन्ट मनिटाइजेसननि टुलखौ मोनाखै आरो थ' लोगोफोर माने बहुत आं बेखौ बेक खालामफिनोसै कन्टेन्ट मनिटाइजेसन टुलखौ जायफोरा मोनाखै बेखौ फल' खालामदो मानो होनबा सोरबाफोर बुंनो हागौ गावनानो जायाखै गुबुनखौ गियान होनो थांदों बिदि होननानै थ' बिदि नङा लोगोफोर मानो होनब्ला खायसे दा आं फंबाय बिनानावफोरखौ बहुत नुदों माने आंबो जेरै रिल बानायदों फट' भिडिअ आपल'ड होदों खायसे इनकामनि सर्सआबो बिदिनो फेसबुकनि थ्रुयैनो गावनि खरसाखौ दिहुननो हानायखौ गावबो दिहुनना लानो हागोन जानो हागौ थ' बेखायनो बिसोरनि हेल्पनि थाखाय आरो नङाबा मानो होनबा बुंखादोआनो फेसबुकआ दा अट' इनभाइट मोडआव दङ नों टुल्सखौ नोङो बोसोरसे उनाव मोनाबो जानो हागौ आरो नोङो मिलियन साबसक्राइबार जाबो मोनाबो जानो हागौ बिदिखायनो आरो नोंथांमोना लोगोफोर फल'वारा गोबां जाबाबो माने आंना फल'वार खम आं मोना बिदि नङा 500 फल'वाराबो मोनलांबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नङाबाबो गुबुन भिडिअखौ नायनानै नोंथांमोना नायबानो जाबाय माबोरै मोनो बे टुल्सफोरखौ थ' चेक खालामो अब्लानो माने गुबुननि भिडिअखौ नायबा माबोरै मनिटाइजेसना माबोरै आपडेट जागासिनो दङ फेसबुकआव मा कारनाव माने बेखौ टुल्सखौ मोनाखै बिदि प्रब्लेमा जाना दङ बेखौ नोंथांमोना मिथिगोन आरो दा आंनानो नायाखै माने 2.2K फल'वार जालांबाय थ' एसेबां जानायनि उनावबो आंबो दा टुलखौनो मोनाखै थ' गुबुनाबो बिदिनो 500आवनो जादोंबा आरो सोरबा 10,000 20,000फोराबो मोनाखैबा थ' बिदिनो मोनाबो जानो हागौ बेखायनोथ' खायसे बे रिपर्टखौ होना दोनोब्ला फेसबुकआ नोंनि सायाव फेसबुकनि प्रफाइलनि सायाव रिभिउ खालामनो हागौ आरो थाब जागोन होननानै इउटिउबारफोरा बुंदों आरो ओमफ्राय आरो जानो हागौ सोरबाफोर जादोंबो जानो हागौ बेखायनो बिसोरबो होदों आरो बिदिनो भिडिअ बानायदों थ' आंबो नोंथांमोननि हेल्प जागोन होननानै लोगोफोर बानायहरबाय फंबाय बिनानावमोनखौ जायफोरा रिल्स बानायगासिनो दं फट' आपल'ड बानायगासिनो दं जाय निजिनि फेसबुक प्रफाइलखौ माने प्रफेसनेल मुडआव लाबोजों आर्निंनि थाखाय एसे फैसा खामायनो थाखाय थ' बिसोरनि थाखाय हेल्प जागोन होनना बानायहरदों लोगोफोर लोगोसे आं बेखौनो आसा खालामो माने आंजों लोगोसे नोंथांमोनाबो समान समान मोनफायो आरो बेखौनो आङो आसा खालामो मानो होनबा आंनाबो जायाखै नालाय लोगोफोर नै थ' एसेबां भिउ जानायनि उनाव नायाखै माने लोगोफोर 94,000 भिउ जानायनि उनाव गोसोआनो असान्थि मोनखांलायो एसेबां माने सापर्ट खालामबाय आंखौ 94,985 1 लाख भिउस थानोसै थ' बिनिखायनो नायाखैमोन आर्निंआ 0% सिंखैसो एर'आ सिंखैसो थांदों थ' बिदिनो आरो लोगोफोर
तो नोंनि बे भिडिअ बानायनाय माखा फट' होनाय माखा जाहाथे बेकार थाङा बिनि थाखाय नोंथांमोना बेखौ आं जि भिडिअ होनायखौ फल' खालाम जानो हागौ नोंथांनि थाखाय हेल्प जायो आरो थाबनो नोंथांमोना मनिटाइजेसन टुलखौ मोनो आरो थ' मनिटाइजेसन टुलखौ मोनबाथ' नोंथांमोना बे डासबर्डआव नुखागोन आरो बेखौ डासबर्डआव सिङाव थांनानै बेहाय सिंथाराव थांनानै बेयाव मनिटाइजेसन टुलाव थांबानो नोंथांमोना बेहाय नै इयर्स टुल ना बेयाव जेरै ओंखारदों बिदिनो बेयाव एड्स अन रिल बाखि बनास एडस्ट्रिम साबसक्रिपसन बेफोराव सेटआप फैगोन आरो लोगोफोर बे राइट साइडखै सेटआप बिदि एर' मार्क दंना बेखै सेटआप फैगोन आरो थ' लोगोफोर बे सेटआपा दा जेब्ला फेसबुकआ हरो अब्लासो मानो होनब्ला इनभाइट मुडसो होनना बुंखादोंना अट' इनभाइट मुड सोरनि खाफाला गेवगोन बेखौ रावबो मिथिया थ' लोगोफोर नोंथांमोना आं बुंनाय बायदि नाजादो आंबो सोरनिबा हेल्प जागोन होननानै फंबाय बिनानावमोननि हेल्प जागोन होननानै भिडिअखौ बानायबाय थ' लोगोफोर बेखौ एसे फल' खालामदो जानो हागौ आंजों लोगोसे बा आंनि सिगांबो नोंथांमोना टुल्सखौ मोननो हागौ टुल्सखौ मोनोब्ला नोंथांमोना फेसबुकआव आरजिनायनि मोडखौ नोंथांमोना बानायनो हागोन आरो थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ एन्डसिम नायलांनायनि थाखाय आङो नोंथांमोनखौ साबायखर होबाय थ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाथ' बुजिबाय जानांगौ एसेबाबो माने दा नोंथांमोननो रिपर्टखौ माबोरै साबमिट होग्रोयो बेखौ नोंथांमोननो दिन्थिहरबाय दा बिटा फेसबुक मनिटाइजेसन बिटा फर्मखौ माबोरै फिलआप बानायनांगौ नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ दिन्थिगोन मानो होनबा भिडिअ एसे गोलावद्राय जाबाय बुजिस'नाय नङा बेखायनोथ' बिटा फर्मखौ भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ ब्लगाव मोनगोन नोंथांमोना आंखौ फल' खालामबाय था आंनि आर महिलारि इउटुब चेनेलाव लोगोसे आं बेखौ आरो आंनि राजेश महिलारि फेसबुक प्रफाइलावबो होगोन लोगोफोर थ' नोंथांमोनानो बिदिनो थाबनो बिखौ रिपर्टखौबो हो लोगोसे आरो बे बिटा फर्मखौ माबोरै फिलआप खालामो बेखौ आं लासैनो भिडिअ मोनसे बानायनानै होबावनोसै थ' थाबनो जाहाथे फेसबुकआ नोंनि प्रफाइलखौ रिभिउ जायो बिनि थाखाय नोंखौ माथ्र' बेयो लिंक साबमिट होनायल'सै आरो थ' लोगोफोर थाबनो निजे बे रिपर्टखौ बे स्क्रिनशटखौ जेरै आङो बानायना होदों थ' नोंथांमोनाबो थाबनो बिदिनो स्क्रिनशटखौ होनानै फेसबुकनि लिंकखौ होनानै बेखौ रिपर्टखौ साबमिट खालाम अब्लानो नोंखौ मनिटाइजेसन टुलखौ मोननायनि आसाखौ आङो नुयो आरो थ' लोगोफोर नोंसोरबो थाब खालाम आंबो खालामबाय थ' गासैबो जों माने जयैनो फंबाय बिनानाव बर'फोर जाय माने डिजिटेल क्रिएटर बिसोरो फेसबुकआव आर्निं खालामनो सानदों फंबाय बिनानावमोन गासैबो जों गासैबो माने बेखौ खौसेयै जौगानो हायो आरो थ' लोगोफोर आं बे भिडिअखौ बानायबाय थ' नेक्स्ट भिडिअनि थाखाय नायनानै थादो लोगोफोर